जेरावबो दैनि गोहोमाव भुगिनो गोनां जानानै दं आसामनि गोबां जायगाफोराव। नंगौ, फिन दैबानाजों भुगिनो गोनां जादों जनाई ओनसोलनि सुबुंफ्रा। अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय दैया लोमसावहोदों जनाईनि माखासे ओनसोलखौ। जनाई आरो अरुणाचल प्रदेशआव हरनिफ्राय हानाय जुब जुब अखाया लोमसावजोबदों देथाक दैमाखौ। अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय देथाक दैमाया लोमसावहोदों जनाईनि माइदांस्रि, नाहर, देथाक, रेसकेम बायदि गामिखौ होननानै मिन्थिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो आबाद फोथार, ना फिसिग्रा फुख्रिनि नाखौ लोमसावहोजोबनानै खहा खालामो। मोसौ, बोरमा, दाउ दोननो थाखाय राहाजों हालाय हाफाय जानांदों। माइदांस्रि गामिनि खमैबो 20 गं नखरफोरा माइदांस्रि गामिनि खोलाहा थानाय गंसे गोबां बायदि बायदि मोननो हानाय गलाखौ लोमसावजोबनानै गोबां मुवा बेसादफोरखौ खहा खालामदों होननानै मिन्थिनो मोननाय जादों। बेबायदि दुखुआव सैनांनाय नखरफोरखौ ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना खौरां लायैखौ दुखु मोननाय फोरमायदों थागिबि सुबुंफ्रा। बे समाव जोंनि जनाईनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि गौतम बसुमतारीनि गेजेरजों फै जों मिन्थिना लानो। दिनै जोंनि नैबे खोला माइदांस्रि गामियाव थांनाय हरनि जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव हाजोनिफ्राय फैनाय दै मोनसे दैमा दङ। बे दैमानि नामा देथाक, नाहर देथाक होननानै बुङो। बे देथाकनि दैया उसिफावनानै दिनै माइदांस्रि, खोला माइदांस्रि गामिखौ लोमसावनानै जोबोद खहा खालामनानै गालांजोब्बाय। दिनै बे दै लोमसावनायनि जाहोनाव गोबां माइ आबादफ्रा नस्थ' जालांबाय, सोरनियाबा खोथियाफ्रा थांजोब्बाय, न'खरफ्राव दैया लोमनानै न'खराव नस्थ' खालामजोब्बाय, फुख्रिफोरनि नाफ्रा खारजोब्बाय। बेनिफ्राय जोंनि नैबेयाव सेन्टार मोनसे दङमोन, जोंनि नैबे तिनिआलियाव। बे तिनिआलिनि दखानाव हाबनानै दैया गोबां खहा खालामलांबाय। जोंनि मिथिनो मोननायाव बै दखाननिफ्राय दासिम 1 लाखनि बारा खहा खालामबाय होनदों दखानाव। फ्रिज गंथाम दङमोन, फ्रिजआबो दैजों माने माबाजोब्बाय आरो दैया लोमजोब्बाय फ्रिजखौ। ओमफ्राय बिदिनो बायदि रोखोमनि दालि, सिनि बायदि रोखोम दङमोन, गासिबो खुन्दुंफोर दङमोन होनदों, गासिबो नस्थ' जालांजोब्बाय आरो। जिथुनाखि अखा हानाया दिनै हरनि 12टा बा 1टासोनिफ्राय हाबाय आरो ओमफ्राय दासिमाथ' बुंनो थाङोब्ला अखा दं। साननि 10 बाजिबाय, दासिमहालागै जोंनि ओनसोलनि जनप्रतिनिधिफोरा सासेबो नायफैयाखै नामा? दिनै दासिम जोंनि जनप्रतिनिधिफ्रा रावबो दासिम खबर लाफैयाखै। जिहेतु दिनै जोंनि नैबे जुब जुब अखा हानायनि जाहोनाव दिनै जोंनि गुबैयै दुखुनांथावसिन बाथ्राया जाहैबाय दिनै नैबे जोंनि जि लामायाव जों दा गसंनानै दं, बे लामाया बे दैमाजों खुरखालांजोब्बाय आरो दसेनि उनाव नैबे खालबाराबो खुरखालांनो हासिगौ। आरो दिनै बेबायदि अखा हाबाय थायोबा दिनै सानसेबाबो नैबे दैया राननाय नङा। आरो जों नैबे जिहेतु जोंनि माइदांस्रिनिफ्राय नाहर देथाक थांनाय लामा, नैयो मेन लामा, बेबो नैबे दैनि जाहोनावनो खुरख्लानानै नैबे थांनाय फैनाय जिहेतु जोंनि हान्थिनाय लामा, बेबो बन्द' जासिगोन आरो। बेबायदि समसिमबो दासिमहालागै जनप्रतिनिधिफोरा नायफैयाखै, बेनि सायाव सरकारनिसिम माबोरै खावलायनो सानो? बेखौनो जोंनि जनप्रतिनिधिफ्रा दिनै बेफोर खौरांफोरखौ थाब थाब मोनदोंमोनब्ला नायफैनांगौमोन। जोंनि नैबे जिथु रायजोफ्रा नैबे दैजों भुगिनांनाय, बिसोर रायजोफोरखौ खौरां लाफैनांगौमोन। दा दिनै नैबे प्रतिनिधिफ्रा रावबो खौरां लाफैया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों। आरो जों बेखौनो गामिनि जानानै जों बेखौनो फोरमायनो नाजागोन कि जोंनि नैबे प्रतिनिधिफ्रा बेखौ नायफैनांगौ आरो लोगोसे जोंनि सरकारखौ नारसिननांगौ, बुंनांगौ जे दिनै दै लोमनायनि जाहोनाव खस्थ' मोननाय मानसिफोरनि थाखाय माबा मोनसे सुबिदा होनो हायो, बे राहाखौ लानांगौ आरो। गंबेसेसो फुख्रि ओरैनो 15सो न'खरा एकदमबारे दैजों लोमसावनानै फुरा बरबादखा। दखाना ओरैनो बेयाव गंथाम दखान दङमोन, गंथाम दखानाबो दिनै दैनि जाहोनाव नस्थ' जालांजोब्बाय आरो। जाबाय। दा जोंनि नैबे दैबाना लोमनायनि जाहोनाव जोङो मोनसे सरकारनिफ्राय हास्थायनो लुबैयो। बेयाव मोनसे जोंहा ओरैबायदि दङ, माने दैमाजों जिथुनाखि फैनाय दै, बेखौ जोङो सरकारनिफ्राय माने बान्दो बायदि जेनेबा माथावरि, बेखौ जों मोननो लुबैयो आरो। माने जाहाथे बेखौ होआबाथ' बे लामाखौ होनानैबो जेबो लाबानो गैया। माथावरियाथ' बे बायखाबाय,
दा बे माथावरिखौ होफैनो थाखाय जों सरखारनिफ्राय एसे हास्थायो आरो माने मोननो थाखाय लुबैदों आरो जों माने नङाबा प्रत्येक बोसोरनो जों बिदिनो लोमजाबाय थागोन बिदिनो जों खहा जालांबाय थागोन लस जालांबाय थागोन बिदि लस जालांबा दिनैबो लस फैगोन थांनाय बोसोरबा खनसे लोमखांखाबायानो आरो नै देग्लायबो बांसिन माथावरि बायनानै लोमबाय देग्लायजों बोसोरनै जाबाय आरो ना लोमनाया बोसोरथाम जाबाय माथावरि बायनानै बहुद खहा खालामलांबाय बिदिनो गिदिर गिदिर फुख्रि दङ गिदिर न'फ्रावबो दै लोमलांजोब्बाय गिदिर गिदिर फुख्रिफोरनि ना थांजोब्बाय आरो बे लामायाबो बिदिनो बायलांगासिनो दङ कालभार्टफ्राबो बायनो हमलांजोब्बाय बेखायनो जों सरखारनिफ्राय हास्थायो जोंनो मोनसे माथावरि नांगौ बे माथावरिखौ जोंनो दैमा साइड बानखौ होनो थाखाय जों सरखारनिफ्राय हास्थायनाय थाबाय आरो मिजिं दिनै नैबे दै बाना लोमनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि नैबे दैमा देथागाव मोनसे जोंहा मोनसे मा होनो बेखौ साइड बान मोनसे माथावरि नांगौ थारमाने बे माथावरिखौ जों गोबाव समनिफ्रायनो पन्सायतआवबो जों बुंबाय थादोंमोन नाथाय पन्सायतनि जि माने बिबानाव थानाय मानसिफोर बिथांमोना बेखौ बारा गुरुत्व लायै बायदिखौ नुदों दा जोङो नैबे बान्दोनि थाखायनो दिनै नैबेबायदि रायजोफ्रा भुक्तभुगि जानो गोनां जादों दिनै माइ गायखानायफ्रा खहा जालांजोब्बाय मानि थाखाय नैबे बान्दोनि थाखाय गतिके नैबे बान्दोखौ नांगौ दा आं बेखौनो बुंनो लुबैगोन जोंहा बर' कसारि गाव हायुङारि खुंथाइ जोंहा दङ दा बै बर' कसारि गाव हायुङारि खुंथाइनिफ्राय जोंनो थाबैनो नैबे माने बान्दोखौ जाहाथे बानायनानै होगोन बेखौ जोङो मिजिंथिबाय जोंनि गाव हायुङारि खुंथाइ साइडनिफ्राय बेखौनो आङो माने एपिल खालामगोन आरो BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 साननि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी ससियोलॉजी जिअग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227199 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindcollege@gmail.com